뭐야 신나서 Hello. Oh, what? रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का तू समझा? हाँ नहीं तू समझा नहीं नै लोगोफोर मोनायाव आरोलाय मा फायरा जाबावखो लोगोफोर खालि भायरा मोना हक सान हक खालि फायराखौल' नुनो मोनो लोगोफोर नुसै सिख्लाफोरा माबायदि खालि फायरा जानो लुगैयो लोगोफोर मोनायावबो माने जेसे जोम जादों स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव नोंथांमोना मा भिडिअ जानो हागौ लोगोफोर बेहाय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर